हालेलुया जेब्ला बै दैखराव दै लांनो थांनाय समाव बिसोरा नै नोंसिना दिनै उखै जानाय दा औ आं उखै जागासिनो दै खावनाया दैया खावगासिनो दङ आंहाबो दिनै उखै जादों नोंसिना सानबेसे थांखो उखै जानाया जोंना सानथाम थांबाय नोंसिनालाय जोंना 7 दिन थांबाय उखै जानायखौ खोन्थालायबाय थायो बिसोरना 7 दिन थांबाय जोंना सानथामल' आंबो उखै जादों नोंबो उखै जादों बिदि खोन्थालायनायखौ इसोरा नाजावा बिसोरो 7 दिन जाबाय औ जोंना 7 दिन जाबाय नोंसिनालाय सानथाम जाबाय नोंसिना जोंना सानब्रै जाबाय बिबायदि उखै जानाय बिदि दै खावनायाव बिदि खोन्थालायनायखौ बिदिखौ इसोरा नाजावाखै जों बिबायदि दा खोन्था नै बिफानोसो बेखायनो उखै जानायनि सोमोन्दै अन्दायगाफोर दिनै नोंथांमोननो खोन्थाबाय हालेलुया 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 जिसु हालेलुया अन्दायगा आइ आफा बिनानावफोर जेरै माथाइनि 4:1-4 लिरबावनाय दङ आं दिनै बे दुखु सेनि बोथोराव उखै जानाय सोमोन्दै खोन्थागासिनो दङ बिनि उनाव आङो थाबायनो हायै पेरालाइसफोरनि थाखाय बिनाय जागोन अन्दायगा आइ आफा बिनानावफोर जिसुनि थाखाय आनजाद लानाय जिसुनियाव माबायदि आनजाद लादोंमोन सैताना बिनि सोमोन्दै जों एसे मिथिनो जिसुआ सैतानजों आनजाद लाजानो जिउखौ फोथाराव दैदेनलांदों आरो बियो 40 दिन आरो 40 हर उदै बासिनायनि उनावहाय उखैनाय मोनदों बे समाव आनजाद लाग्राया बिनियाव थांनानै बेखौ होनदों नोङो इसोरनि फिसा हौवाब्ला नोङो बे अन्थाइखौ थोन बेफोर सिथावफोर जाथों हालेलुया हालेलुया बावैसो समाव जेरै आं होनदों जेब्ला जों उखै जानाय समाव नोंनि लोगोआ नोंखौ पार्टियाव लिंनांगोन गावनि बबेबा मोनसे प्रग्रामाव बार्थडेफ्राव जानो ना बेदर नोंनो जासिगोन बेबायदिनो जासिनाया जेरै सैताना माबायदि जासिदों माबायदि थोनदों माबायदि बुंदों जिसुखौनो बुंदोंब्ला जोंथ' साधारन मानसि जिसुआ जेब्ला सैतानजों आनजाद लाजादों आरो बे 40 हर उखै जानाय समाव अब्ला लास्टआव बियो उदै बासिनानै बेबो उखैनाय मोनदों बेनाबो मोदोम आरो थै थानायखाय उखैनाय मोनदों अन्दायगाफोर जाय इसोरनियावनो उखैनाय मोनदोंब्ला मानो बेबो जोंबादि आखाइ आथिं बेनावबो मोदोम अंगफोर दङ बेनिखायनो बेनावबो थैफोर दङ जायनि थाखाय दिनै अन्दायगाफोर बेनावबो उखैनाया फैदोंमोन उखैनाय फैनायखाय सैताना बेनाव फैनानै अन्दायगाफोर आरो बियो 40 दिन आरो 40 हर उखै जानायाव अन्दायगाफोर बे समाव आनजाद लाग्राया बेनाव थानानै बेखौ होनदों नोङो इसोरनि फिसा हौवाब्ला नोङो बे अन्थाइखौ थोन बेफोर सिथावफोर जानाय बायदि बे मिथिगौ इसोरा गोसो जायोब्ला अन्थाइखौ सिथाव खालामनो हायो जेरै गोथैखौ बियो फोथांफिनो खानाखौ नुहैयो लेंग्राखौ थाबायहैयो अब्ला बे अन्थाइयाबो गोसो जायोब्ला सिथाव जा बुंनाय लोगो लोगो सिथावबो जागोन रुथि जागोन बेनिखायनो बियोखौ मिथिखानायखायनो सैताना बिनि खाथियाव फैदों जाहाथे बियो बुंब्लानो सिथावबो जाखागोन अब्ला बे सिथाव जानाया थोनदोंसो सैताननि सिङाव थानाय जागोन सैताननि बाथ्राखौ मानिनाय जागोन मिथिगौ इसोर मावनो हायै जेबो गैया बेखायनो बेखौ मिथिसेयावबो बियो बुंदों हालेलुया हालेलुया दाना बुंबाय नों बेखौ थोन बे सिथावफोर जानाय बादि नाथाय बिदि बुंनाय लोगो लोगो जिसुआ औ आं उखैबाय आंनि खाथियाव जाग्रा गैया आंनि खाथियाव रुथि गैया आंनि खाथियाव दै गैया गासैबो मरुभूमि बालाहामा बबाव दै ओंखाम मोननो बबाव बिनो सोर ओंखाम संना होनो जेबो गैया माने बे गैयै गोरान जानाय गैयै जायगायावसो बे थांनानै बियो अन्दायगाफोर 40 दिन 40 हर उखै जाना बे आर'ज खालामदों जे जायगायाव दखान बाजार गैया जे जायगायाव जानाय लोंनाय न' बां गैया बे जायगायावसो जोंथ' उखै जायोब्ला न'आवसो उखै जागोन जोङो उखै जायोब्ला गावनि न' आराम जानाय लोंनाय खाथियाव दंजोबो जोंनाव अन्दायगाफोर बिनि खाथियाव नाथाय संग्रा खावग्रा गैया न' गैया बै गोरान बालाहामायावसो बियो उखै जादोंमोन हालेलुया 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 अन्दायग्रा गासै आइ आफा आरो बिदा फंबायफोर जेब्ला बे गोरान मरुभूमियाव उखै जानाय समाव अन्दायगाफोर बिनावबो उखैनाय मोनदों नाथाय बे खाथि उखैनाय मोननानै बे उखैनायखाय जानो नागिरदों दा बे उखैनाय मोननायखाय बियो बबाव मोनगोन होननानै बियो नागिरबाय दं दा बे नागिराखै बे मिथिगौ बे उखै जानाया 40 दिन 40 उखै जानाय बे आंनि मोनसे गेदेर आनजाद
बेनिखायनो बे खाबुआवनो बेखौ सैताना खाथियाव फैबाय नों उखैजादोंथ' उखैजानानै नोङो जुदि देरहायोब्ला नोङो देरहाबाय आं बेखौ बंग खालामसै बेनि उखैजानायखौ आङो बंग खालामसै बंग जायोब्ला गैला बे बोर मोनला जोंनियावबो बेबायदि फैगोन बे उखैजानाय बोथोराव गोबां आनजाद फैगोन अब्ला नोंनि मोननो गोनां बोरा गोमाबाय मोनथारनोसैमोन नोङो माबा मोनसे सोमोनांथाव इसोरनि अननायजों नोङो मोननांगौखौ नोङो जानायनि गेजेरजों सोरबा लोगोफोरनि थोननायखौनो लानानै बै लोगोआ माने सैताननि अर्थखौ फोरमायदों सैताना जेरै बे लोगो जाना फैदों लोगो जाना फैदों राय फैयाखै हाय गाज्रि होननानै सोंखारियाखै लोगो महरै फैदों बेनाव सैताना नोङो जुदि उखैदोंब्ला नोङो मिथिगौ बियो नों इसोर नों बेखौ अन्थाइखौबो सिथाव खालामनो हायो नों बेखौ सिथाव खालामनानै जा बुंनाय लोगो लोगो बियो खालामदों दा बे खालामाखै बेखौ मिथिगौ बियो सैताना आनजाद लादों बेखायनो अन्दायगाफोर बेफोरखौ सिथावफोर खालामना आन्थाय बियो बुंफिनदों शास्त्र लिरनाय दंखायो लिरनाय दं मानसिया सिथावजोंल' थांनो हाया नाथाय इसोरनि फंफ्रोमबो बाथ्राफोरजों अन्दायगाफोर जायफ्रा उखैजानाय समाव इसोरजों गैया इसोरनि बाथ्राखौ गोसोआव लाथाबा बे उखैजानानैबो थैनो हागौ नोङो जेब्ला बियाव आं अन्दायगाफोर बेखौ फोरमायखादों आं जेब्ला 40 दिन उखैजागोरदोंमोन 40 दिन उखैजानाय समाव जेब्ला अन्दायगाफोर 40 दिन उखैजानाय समाव आंबो गोबां उखैनाय मोनदोंमोन जेब्ला आं ध्यानाव गैया जादोंमोन आं मालाबा दै लोङो खिन्थु ओंखाम जानायफोर जाया रुथि गुथिबो जाया बिस्कुटबो थरसेबो जाया दैल' लोङोमोन इसोरनाव जेब्ला आं नांथाबनानै बियो जेब्ला आं इसोरनि बाथ्राखौ बाइबेलनि बाथ्राखौ गोसोआव लाना बियो अब्ला बोलो मोनसिनबाय थांनानै थानो बोलो मोनबाय आङो जेब्ला आङो ध्यान गैया बाइबेलनि बाथ्राखौबो बारा फराया आरो खोनासङा बे समाव आंनो लोरबांसिन जाबाय थैसिगोनसो नामा आंलाय हालिया आङो मानोना बोलो गैयै जाबाय उखैजानानैबो थैनो हागौ उखैजानानै थैयोब्ला बे नोरगआव थाङोनो बेनिखायनो आङो नैबे बोसोरखौ मोननानै इसोरनि बाथ्राजोंसो मानसिया थांना थायो जेब्ला आङो बाइबेलखौ ध्यान खालामनानै फरायफिनबाय गोसोआव लाबाय दाना बोलो फैफिनबाय दै थरथिंसे लोंनानै गिलाससे लोंनानैनोबो आङो 40 दिनखौ फुरा खालामनो हाबाय आं गेजेर खन्द' बिराद उखैनाय मोननानै थैसिगौमोन मानोना आङो ध्यान गैयामोन इसोरनि रावफोरखौ खोनासंनो हायामोन लाथारोबाबोमोन इसोरनि बाथ्रासो मोनसे आदार इसोरनि रावा मोनसे आहार इसोरनि बाथ्रा मोनसे गोख्रों जेब्ला आङो फरायनो बाइबेलफोरखौ लाथाबबाय बोसोनखौ खोनासंबाय अब्ला बिनिफ्राय आंनि जिउआव बोलो मोननानै 40 दिनखौ फुरा खालामफुंनो हाबाय नङाबा आं हराव थायाखै सानावल' थादों हराव जायोमोन 40 दिन आं उखै जायाखै नाथाय 40 दिनखौसो खालामदों आरो मोनाबिलि जायोब्ला आं आर'ज खालामनायनि उनावहाय सान हाबनायनि उनावहाय आङो जानायखौ मिरामिस जादों नाथाय बे 40 दिनाव थानायावनो उखैजानो गोब्राब मोनोमोन नाथाय बे गोब्राब मोननाया इसोरजों ध्यान गैयैयाव जादोंमोन बाइबेल फरायाव जादोंमोन प्रार्थना खालामैयाव ध्यान गैया जानायाव अब्ला उखैनायाबो बारा जादोंमोन जेब्ला आं नांथाबो जेब्ला आं उखै जानायानो नांथाबो बियो अब्ला इसोरनि बोरा फैबाय अब्ला बिनिफ्राय आङो बे 40 दिनखौ फुरा खालामनो हाबाय बेनिखायनो अन्दायगाफोर जोंनि जिउआव बेबायदि गोबां आनजादफोर फैयो हालेलुया